동물아, 파스를 이고서. 파스를 사가지 소리만. नैबे बे गथ' सानैयाव थाव बाथाव आंनिनो बिजावजालिनि फिसाजो सानैबो बिमाया गारनानै खारबाय आरोना गुबुन हौवा लाहैबाय। नोंथांमोन माने ओरैबायदि दुखु जायो मानो होनोब्ला जाय गावनि हौवाखौ गावनि बिसिफ्रा हिनजावफ्रा गावनि हौवाखौनो गारनानै खारो दा अनेकथा सोलिगासिनो। खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। दा जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। नोंथांमोना टाइटेल थाम्बनेलाव नुखादों नंगौ ओरैबायदि दुखुनांथाव बुंनांगोन आरो लाजिनांथाव बाथ्रा बुंनांगोन। फिन खेब जोंहा उन्दै गथ'खौ गारनानै खारलायबाय ओरैबायदि गाबदों सासे ब्रादारा जोबोद दुखु मोनदों नुनानै। दा बेखौनो बुंनो सानो जोङो माने आजिखालिनि जुगाव जोङो मिडियानि गेजेरजों नुखाबाय थादो सोरबा हौवा खारनाय सोरबा हिनजाव गारना खारनाय। दा ओरैबायदि अननो रोङै बायदि जालांदो गावनि गथ'आ 2 मान्थ 2 बोसोर 3 बोसोर जानाय गथ'खौनो माने गारनानै खारगासिनो गावनि बिमाफोरा आरो गावनि बिफाफोरा। मानो अननाय गैया जालांखो जेबो बुजि मोनला गावनि फेमिलियाव मा आंखाल जादों बेफोरखौबो बुजि मोनला आरोना। ओरैबायदि गाबदों नैबे ब्रादारा फिन खेब जाफिनलायबाय आरोना। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अबाव जानायमोन जाथाया मारै जानायमोन हिनजावा मानो गारना खारखो गथ'आ बबेनिमोन बेखौ नायलां आरोना। जोबजासिम नायबा बुजि मोनगोन। आङो मोनसे क्लिपखौ होनो सानगासिनो फार्स्टआवनो नोंथांमोननि सेराव स्क्रिनाव आङो होनो नाजागोन। दा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम नायना कमेन्ट खालामबानो जाबाय बेफोरबायदि मानसिखौ नोंथांमोना मा बुंनो सानो। ओरैबायदि दुखुनांथाव साननैसोनिफ्रायनो जों नुखाबाय थादो बे साननैसोआ अभारद्राय जादों आरोना हौवा गारना खारनाय हिनजाव गारना खारनाया। गथ' गोनांखौनो मानो गारना खारोथाय बुजि मोनला आरोना। फिसाखौ बेफोरबायदि खालामनो नाङा गावनि फिसाय गावनि हिनजावखौ। गथ'फोराथ' जेबो पाप खामानि मावाखै बेखौ गारना खारनानै जोनोम होनानै जे गथ'खौ गारना खारनांगो जोबोद गिदिर पाप दे बियो। गथ' गथाया ना लिरगोनसो ना फरायगोनसो ना बिमाखौसो गोसोखांगोन बिसोरो बैफोरबायदि जाना फैदों आरोना दानि जुगाव। बिमा बिफाखौसो बुजायनो गोनां जाबाय दानि गथ'फोरखौसो बिमा बिफाया बुजायनो गोनां। नाथाय दानि जुगाव गावनि गथ' गथायफोरासो बिमा बिफाखौ जोबोद गिनो गोनां जाबाय सोरजोंबा गारना खारनाय सोरजोंबा लांखार जाजानाय ओरैबायदि जुग जाबोदों आरोना। नायलांदो ब्रादारा मोननैसो गासिबो शेयार खालामनो थिननायलाय नैबे भिडिअखौ शेयार खालामना होनाय जाबाय। जोबोद गाबदों आरोना दुखु मोनदों नुनानै उन्दै गथ'खौनो गारनानै खारदोंबालाय। दा बिमाखौ फैफिनजानो लुगैदोंनो हौवाया माने गावनि हिनजावखौ फैफिनजानो लुगैदों। जेरैबो सान्ति गैया जायो नालाय न'खराव हौवा हिनजावनिल' नङा गथ' गथायनिल' नङा गावनि फेमिलि जोबोद जानो लोंनो सुखुवा गोसोखांनाय माबानाय बेफोरबायदि जायो। आरो मान सन्माननि खोथा दोङो ना गथ' जानायफोरा गुबुनजों खारोबाथ' मान सन्माननिबो खोथा थायो बैफोरबायदि आरोना। दे जोङो भिडिअखौ अब्ला नायग्रोना लानोसै ओमफ्राय आं मोननैसो खोथाखौ सावरायफिननोसै फैदो। 동물아, 파스를 이고서. 파스를 사가지 소리만. नोंथांमोन माने ओरैबायदि दुखु जायो मानो होनोब्ला जाय गावनि हौवाखौ गावनि बिसिफ्रा हिनजावफ्रा गावनि हौवाखौनो गारनानै खारो दा अनेकथा सोलिगासिनो गारनानै खारलागासिनो। ओंखायनो दा आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों ओरैबायदि दा आंनिनो लोगो आंनि गामिनिनो माने ओरैबायदि दुखु जादों माने बिराद दुखु जागासिनो। आं नोंथांमोननो भिडिअखौ खोन्थानो नागिरदों आरोना माबायदि दुखु जागासिनो मानसिया माने नोंथांमोननो भिडिअखौ क्लिपखौ आं खोन्थानो नागिरबाय आरोना। नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायबानो जाबाय। बिथाङा ओरैबायदि दुखुआव दङ माने नोंसोरो नायबानो जाबाय ना दा नोंथांमोननो खोन्थानोसै नायबानो जाबाय आरो मोजाङैनो जोबजासिम नायबानो जाबाय। ओरैबायदि माने दुखुआव दं आरोना मानसिया। 파스를 이고서. 파스를 사가지 소리만. 누가 잘하나? ओमफ्राय नोंखौ थगायनो थांनाया खै बोसोर जाखो गारना खारनाया? बोसोर बोसोर आजि 6 मासल' जादों। 6 मासल'? 아주 소리가 나다. 이거 좋아하네 아까. 고토. 아까 요거 맛있거든요. 요거. 아그래 내가 딸에
Geragda. Karkasnya udah mau, udah kamu udah belah. Aku suku tadi kenal. Aku di belah. Karkasnya kan bagi orang udah belah. Kita sama. Lagu ada susah jangan. Aku di belah. Masa aku tadi astaga. Kurang aku. Fisaजोआ खै बोसोर जाखोमोन? फिसाजोआ खै बोसोर जाखोमोन? 5 बोसोरसो जाबाय खोमालै। 5 बोसोर जाबाय। 6 बोसोरल' हमदों। ओमफ्राय हिनजावा लानानै थांबाय बेखौ? हा? लांबाय। हिनजावा लानानै थांबाय आरोना? आं एवनाय बायदि नंगौ नंगौ। आं एवख्रायावनो जादों माने। बिराद अनोमोन नोङो, अननायनि थाखायनो जाबाय आरो जेनेबा बिदि आरोना। आं जेबो नेवसिबाय अनामासै माने हिनजावा। माने हिनजावफोरबायदि सानहरो लोंनानै जानायनि गेलेबावोलै। आं बुजियो नामा? बुजियाबो बुजिया बुजिनो बायो। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर, माने जाहोना जाहैबाय गथ'आ उन्दैयामोननो आरोना, गथ'आ उन्दैमोननो जोबोद। दा बिफाया नागिरफिनदों गाबै गाबै गावनि बिमाखौ, माने गथ'नि बिमाखौ नागिरफिनदों। दा मबाफोर सोरबाफोर नुबाय बायदिबा माबा हरबानो जाबाय, आरो न'सिम फैफिनबाबो माने फैफिनबायबा आंनो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय, नंगौ ब्रादार बे हिन्जावा दाबो फैफिनबाय होननानै। आरो फैफिनाखैबाबो नोंथांमोना सोरबा सिनायोबा कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय। गथ' गारना खारनाय हिन्जावफोरखौ माने नोंथांमोना मा बुंनो गोसो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरोना। दा जोंबो सोरनिबा पार्सनेल लाइफनि बागै बांद्राय बाथ्रा बुङा, सोरनिबा लाइफआव मा जायो जेबो बुजि मोना आरोना। दा बेनिखायनो जोंबो बांद्राय बाथ्रा बुङा, भिडिअखौ शेयार खालामनो थिननायलाय आङो भिडिअखौ शेयार खालामनानै जाबाय, बेनोसै आरोना। सोरनि खाफालाव मा लिरनाय दोङो जेबो बुजि मोना। दा बेखौ जे बे दायनिगिरि जों बेखौ हमनानै बुनांगौ बुथारनांगौ बेफोरबायदि नङा आरोना। गोरोन्थिया गासिबो जायो, अब्लाबो गोरोन्थिखौ जोङो निमाहा होनायासो जोबोद गिदिर खोथा बेफोरबायदि आरोना। न'खरनि पार्सनेल लाइफ खोथा थायो, सोरबा जाहोनाय सोरबा जाहोयो। आरो मोनसे बाथ्राखौ बुंनि आङो, हिन्जाव मानसिखौल' दायनिगिरि होनानै लाब गैया, हौवा मानसिखौबो नायनांगोन। आरो सेंग्राफोरखौ मोनसे खोथा बुंनि आङो, लोंनाय जानायखौ खम खालामदो। मानो होनबा सानफ्रोमबो जुदि जौखौ लोंनानै जुमायखौ लोंनानै गोदोना थायोबा गावनि हिन्जावफोराबो न'खराव असान्ति मोनो ना। बैफोरबायदिया मोनसे जोंनि गोसोआव जाखांफैयो जे नोंथांमोना लोंनाय जानायखौ एसे खम खालाम। उन्दै उन्दै गथ' थानानै लोंना जानानै न'खराव गोलैना थायोब्ला खामानि मावनो हायाबा गावनि हिन्जावफोराबोथ' मोनसे साननाया बेलेग फैयो। आंखौ हाबा खालामदोंमोन जाहोनो हायाखै, लोंनानै गोदोनानै थायो, दा आङो नोंजों बोरै संसार जानो, बैफोरबायदि मोनसे साननायबो फैयो। बेनिखायनो हिन्जावफोरखौबो एसे गोरोन्थि बुंनो हाया जोङो। माने 100%नि भितराव 50%आनो मोजां गाज्रि थायो आरोना। बेनिखायनो हौवाफोरखौबो बुङो लोंनाय जानायाव एसे माथा मारिनो नाङा। जुदि जुलि जादोंब्ला सेंग्रा समाव लोङोब्ला, जुलि जादोंब्ला गोसोआ चेन्ज जानांगौ आरोना। आङो न'खरखौ बोरै दानो हागोन, न'खरखौ बोरै फेमिलिखौ गोजोन लाखिनो हागोन, बैफोर मोनसे खोथाया फैनो गोनां जायो जोंहा। सेंग्रायाव लोंबाय नोङो जुलि जाबा बे खामानिखौ गारनो सोलोंनांगोन, अब्लासो जानांगौ नोंनि हिन्जावा नोंजों गोरोबनानै थैजासिम थानो हागोन, बैफोरबायदि आरोना। बेनिखायनो लोंनाय जानायखौ एसे बावगारलांदो जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफोर। दासिम जोङो नुबोगासिनो माने सिख्ला मानसिफोराबो लोंनानै मिडियानि गेजेरजों गाज्रि राव बुंनाय, गावनि फेसबुकआव टाइटेलाव लिरना हरनाय गोबां नुबोगासिनो। दायो सोरनि फिसाजो सोरनि फिसाला जोंबो नाम लानानैथ' बुङा ना। दा गावनि बिमा बिफानिसो खोथा जाहैबाय, फिसाजो फिसालाफोरखौ बोरै बुजायदो बुजाया ना, जोंबो बुंबा गाज्रि मोनगोन, बेनिखायनो जों बुङा आरोना। नुबोगासिनो जोङो, हमजानायबो नुबोगासिनो। दा बे हमजानाय भिडिअखौथ' आं होनो थाङाखै, नोंथांमोनानो मोनथिखागोन ना, गासिबो शेयार खालामगासिनो हमजानाय माबानाय सेंग्रा सिख्ला टाइमावनो ना, बैफोरबायदि आरो।
अब्ला बेखिनियानोसै भिडिअआ फोजोबनाय जाबाय दा जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो बे जाथायनि बागै आंनो एसे माबाना होबाय आरोना आं बुंलायलायदिया भिडिअनि गेजेरजोंनो बुंना होबाय क्लिपनि गेजेरजों बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय